दानि सरकाराथ' मोजाङानो खालायदों जिखुनु माने क्वालिफाइड मथे माने जोङो माबाखौ साख्रिखौ मोननो हादों जबखौ मोननो हादों जोंनि बिदिथ' जेबो सोलियाखै जोंनिफ्रायथ' जेबो माबा मोनाखै माने प्रब्लेम मोनाखै बिदि बहुत ভাল লাগিছে বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ প্ৰমোদ বড়ো ছাৰক তেওঁৰ কাৰণে আজি মানে চাকৰিটো পাবলৈ সক্ষম হ'লোঁ নাই একো হোৱা নাই এইবিলাক মই পৰীক্ষা দিছিলোঁ ৰিজাল্ট দিছে পাইছোঁ চৰকাৰক বহুত বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ যে এইখিনি মানে যোগ্যতাবোৰ যে পাব পাৰিছোঁ সেইটোৱে बेबायदिथ' जों नुनो मोनाखै आरो बेबायदि जानायब्ला किजानि मेरिट लिस्टआ बेबायदि जानाय नङामोन आरो जों जि नुदों मेरिट लिस्टआव माने गासिबो सब लिगेलैनो थांदों जों जेरै मार्क्स मोन्दों बेबायदिनो जों दिनै साख्रिखौ मोननो हादों आरो आं बायदिनो गोबां मानसिफोरा गोबां सेंग्राफोरा बा सिख्लाफोरा जायफोर पास जादों बिथांमोनाबो माने गावबा गाव मार्क्स हिसाबै गासिबो प्लेसमेन्टखौ मोन्दों आरो बेवहाय जोङो सोरखारा सोरबा रां दाबायनाय माबानाय बेखौ जों नुनो मोनाखै आरो बेखौ जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेखौनो जों लुबैयो आरो बे जाहाथे बेबायदिनो सोलिलांबाय थायो फैगौ सोरखारफोराबो जायबा दा सोरखाराव दङ बेबायदिनो माने जाहाथे मोजाङै सोलिलांबाय थायो बे ब्राइबेरि सिस्टेमखौ माने जाहाथे फोजोबस्राङो बेखौ जों मोजां मोनो लायाखै जेबो लायाखै एकदम जेनुइन जादों बे समाव बयखौबो बड'लेण्ड बुब्लियाव बरायबाय आरो बे समाव आङो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै दंफैयो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिफोराव आरो बे फरायसालियाव फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय दाखालि बावैसो जि बिटिआर सरकारा पोस्ट ग्रेजुएसन आरो ग्रेजुएसन टिचारनि जे पस्टआव गोबां फोरोंगिरि थिसनबाय बेनि सायाव जोङो नायबिजिरसंनो फैदों थारैनो बेसेबां फोरोंगिरिफोरा जइन जामारनो हादों नोंगौ बे समाव आङो दंफैयो बाक्सा जिल्ला 22 नं कक्लाबारि बियाबनिनो सिङाव थानाय नैबे नर्थ कामरुप हाइ स्कुलाव आरो बेवहाय सासे फोरोंगिरि दं बिथांजों जोङो बे समाव मोगा मोगि लागोन थारैनो प्रमोद बर' सरकारा रां लानानै साख्रि होदों नामा बेनि सायाव आरो बिथांमोना नैबे साख्रिखौ मोननानै माबायदि मोनो जों मोनदों बेनि सायाव जोङो गुवारै मिथिनो लागोन বাইদেউ কি ক'ব আপুনি যে চাকৰিটো পালা বহুত ভাল লাগিছে বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ প্ৰমোদ বড়ো ছাৰক তেওঁৰ কাৰণে আজি মানে চাকৰিটো পাবলৈ সক্ষম হ'লোঁ কিবা খোজ লৈছিল নেকি নাই একো হোৱা নাই এইবিলাক মই পৰীক্ষা দিছিলোঁ ৰিজাল্ট দিছে পাইছোঁ কি জনাব চৰকাৰক বহুত বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ যে এইখিনি মানে যোগ্যতাবোৰ যে পাব পাৰিছোঁ সেইটোৱে আজি দিন হিমাখা পোষ্টটো ফিল আপ কৰিলে কোৱালিটি এডুকেশ্যনটো দিব পাৰিব না চাগে দিব পাৰিব মোৰ আশা बे समाव जों बिथांनिफ्राय मिथिना लाबाय बिथाङा थारैनो गोजोननाय फोरमायदों आरो बे समाव जोङो लाबावगोन नंगौ बे समाव आरो आङो दंफैयो नैबे हिमगिरि गोजौ फरायसालियाव आरो बे फरायसालियावबो गोबां फोरोंगिरिफोरानो दिनै जइन जाफैनायखौ जों नुनो मोनदों बे समाव जोंजों लोगोसे दङ बिथांनि मुंखौ जोङो मिथिना लागोन आरो बिथाङा जइन जानायनि उनाव माबायदि मोनदों आरो इयुन समाव माबायदि जालांगोन बेखौ जोङो थारैनो मिथिना लागोन थारैनो फोरमायनो हागोन नामा नोंथांनि खुलुमबाय आंनि मुङा मालासुजु बसुमतारी आं हिमगिरि बे गोजौ फरायसालियाव मैयासो जइनिं जाफैदों बे दानि सरकाराथ' मोजाङानो खालायदों जिखुनु माने क्वालिफाइड मथे माने जोङो माबाखौ साख्रिखौ मोननो हादों जबखौ मोननो हादों जोंनि बिदिथ' जेबो सोलियाखै जोंनिफ्रायथ' जेबो माबा मोनाखै माने प्रब्लेम मोनाखै बिदि बेखौथ' जोङो मिजिं थिबाय जोंबो हाजासे नाजासिगोन फरायसालिखौ जौगाहोनायाव जों हेफाजाब होनोसै साक्सेस जानायनि लामायाव नुगोन बायदि मोनदों जोङो लामायाव फैगोन मानो होनबा दा जेरैबायदि माने एपइन्टमेन्ट होदों मोजां माने टिचारफोरखौनो होदों क्वालिफाइड टिचारफोरखौनो ग्रेजुवेट टिचार बा पिजिटिनि गासिबो माने बिएड गोनां आरो क्वालिफाइड बेखौथ' माने जों नाजागोन जों नाजानायनि सायाव जासिगोन जोंबोथ' माने मोजांखौनो लुबैयो बर' बिजोंनि जौगानायखौ लुबैयो बेखायनो जोङो जौगानायखौ जालांगोन होननानै आसा थिबाय मिजिं थिबाय बे समाव बिथांजोआबो गोबां गोजोननाय फोरमायदों आरो बर' बिजोंनि इयुनखौ बिथांजोआ जोंनि गेजेराव फोरमायबाय आरो बे समाव जोंजों लोगोसे दंबावो सासे फोरोंगिरि आरो बिथांनि मुं आरो बिथाङा दिनाव जइनिं जानानै माबायदि मोनखो बिनि सायाव जोङो बिथांनिफ्राय मिथिलागोन खुलुमबाय नोंथांनि मुङा मा आंनि नामा बिरखां नार्जारि आं सिमलानिफ्राय फैदों नोंथाङा दिनै जइन जाबाय माबायदि मोनदों जइन जानानै मोजाङानो मोनदों थारैनो दिनैनि दिनाव बिटिआर सरकारा नोंथांमोननो नैबे साख्रिखौ थिसनथाइ होनांबाय माबायदि गोजोननाय मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों
जोबोद गोजोननाय मोनदों मोननाय। थारैनो नैबे साख्रि होनायाव माबा मोनसे रांफोर लादोंमोन नामा? लायाखै जेबो लायाखै एकदम जेनुइन जादों। दिनैनि दिनाव जोङो गोबां फरायसालियावनो पस्ट ग्रेजुवेसन आरो ग्रेजुवेसननि जों टिचार थिसनथायखौ नुबाय। थारैनो बेफोरबायदि फोरोंगिरि एभेलेबेल जानायजों कुवालिटि इडुकेसना बारायगोन नामा? साक्सेस जागोन नामा? साक्सेसआथ' जागोन जानाया मा सानदों नोंथां? जागोन साक्सेस जागोन बिदिनो। बे समाव जोङो बिथांनिफ्रायबो बाथ्रा मिथिबाय आरो बिथाङा जोंनि सिगाङाव गोजोननाय फोरमायबाय। दा नंगौ जों बे समाव दङ नर्थ कामरुप हाइ स्कुलाव। आरो बे समाव जोंजों लोगोसे दंबावो बर'नि सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि गुलसन गयारि बिथां आरो बिथाङाबो ग्रेजुवेसन टिचाराव सासे आयदा फोरोंगिरि महरै बिथाङाबो थिसनथाइ मोनदों आरो बे समाव बिथाङा माबायदि गोजोननाय मोनदों बिथांनिफ्राय जों बे समाव मोनथिनो लागोन। थारैनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लियाव बरायबाय। बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि खुलुमनाय जासिग्रोबाय। नोंथाङाबो दाखालि बावैसो बिटिआर गभर्नमेन्टआ फोसावनाय जि साख्रिनि थिसनथाइ बेवहाय मोननो हादों। मा लेभेलाव मोननो हादों नोंथाङा? आङो ग्रेजुवेट टिचाराव मोनदों। ओमफ्राय आंनि स्कुला जाहैबाय जोंनि ओनसोलनिनो मोनसे बिराद गोदोनिफ्रायनो नाम गोनां मोनसे स्कुल सापागुरि कक्लाबारि हायार सेकेन्डारि स्कुल। बेवहाय आङो जायगाखौ मोनदों। ओमफ्राय गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि। थारैनो बे साख्रि होनायनि बेलायाव सोरखारा रां रुफानि सायाव एसे नोजोर होदोंमोन नामा? बेबायदिथ' जों नुनो मोनाखै आरो बेबायदि जानायब्ला किजानि मेरिट लिस्टआ बेबायदि जानाय नङामोन आरोखि। आरो जों जि नुदों मेरिट लिस्टआव माने गासिबो सब लिगेलैनो थांदों। जों जेरै मार्क्स मोन्दों बेबायदिनो जों दिनै साख्रिखौ मोननो हादों। आरो आं बायदिनो गोबां मानसिफोरा गोबां सेंग्राफोरा बा सिख्लाफोरा जायफोर पास जादों बिथांमोनाबो माने गावबा गाव मार्क्स हिसाबै गासिबो प्लेसमेन्टखौ मोन्दों आरोखि। आरो बेवहाय जोङो सोरखारा सोरबा रां दाबायनाय माबानाय बेखौ जों नुनो मोनाखै आरोखि। आरो बेखौ जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेखौनो जों लुबैयो आरो बे जाहाथे बेबायदिनो सोलिलांबाय थायो। फैगौ सोरखारफोराबो जायबा दा सोरखाराव दङ बेबायदिनो माने जाहाथे मोजाङै सोलिलांबाय थायो। बे ब्राइबेरि सिस्टेमखौ माने जाहाथे फोजोबस्राङो बेखौ जों मोजां मोनो आरोखि। थारैनो मोनसे समाव बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरिफोर गैयैनि जाहोनाव गोबां फरायसाफ्रानो खम जालांनो हमबायमोन। नैबे बुब्लियाव गोबां फोरोंगिरिफोरा गोदानै थिसनथाइ मोनबाय। थारैनो बर' बिजोंनि फरायसालिफोरा माबायदि आपग्रेड जागोन होननानै नोंथाङा सानो? दा जों जिखिनि नुदों माने जोंनि यंस्टार्स जायफोर फैदों जायफोर गोदानै साख्रि मोननो हादों बिथांमोना माने मोजां लामाथिं दैदेनलांगोनखौ जों आसा थिदों आरोखि। मानो होनबा जोंबो मोनसे आसा लाना फैदों। मोनसे टाइमाव जोंनि फोरोंसालिफोराव माने मास्टारफोर गैयामोन, टिचार्स गैयामोन। आरो बेखौ नायोब्लाथाय दिनै जेरैबायदि जोंनो रिक्रुइटमेन्ट होदों थारैनो जोंनि लामाया गोजों जागोन जों बेखौ नुहुरदों आरोखि। कुवालिटि इडुकेसननि जि थांखि बे साक्सेस जागोन नामा? बे साक्सेस जानांगौ आरो जुदि गोसो होयोब्ला बयबो जों यंस्टार्स हिसाबै जुदि गोसो होयोब्ला बे थारैनो साक्सेस जागोन आरो जों बेखौ नाजागोन आरोखि। आंनिफ्राय आं थोजासे नाजागोन लोगोसे आंजों जायफोर लोगो फोरोंगिरिफोर मोनदों बिथांमोनाबो नाजायो जाहाथे बेखौ जों आसा खालामो आरोखि। थारैनो बिथाङा जोंनि बर'नि सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो लोगोसे बिथाङा बिटिआर सोरखारनिफ्राय जि थिसनथाइ मोननाय साख्रिनि बेखौबो बिथाङा उथ्रिसार जानानै सासे फोरोंगिरि महरै बिथाङा साख्रि मोनबाय। बे समाव जोङो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय जि ग्राउन्ड रिपर्ट बेखौ जोङो नोंथांमोननि गेजेरजों फोरमायथिबाय आरो बे समाव बयनिसिमबो बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरिफोरनिसिम साबायखर बावहरबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।